garang garang हांखोनि हांखोनि महर महर garang हांखोआ नै बे गासिबो गारां हांखो ओमफ्राय नैबे मा महर गारां हांखोखौ फरायग्रोनोसै दे गाहायजों garang अ garang garang आ garang गुसुंइ गुसुंइ गोलावि गोलावि गुसुङु गुसुङु गोलावु गोलावु रि रि ए ए ओइ ओइ ओ औ औ garang अ garang अ महर महर garang आ महर महर गुसुंइ गुसुंइ महर गुसुंइ महर गोलावि गोलावि महर गोलावि महर गुसुङु महर गुसुंइ महर गोलावु महर गोलाव महर रि महर महर ए महर ए महर ओइ महर ओ महर औ महर अ महर महर आ महर महर इ महर गोलावि इ महर उ महर गोलावु उ महर रि महर ए महर ओइ महर ओ महर औ महर नै फरायनांगौ बे मा आखर ख दाजाब अ समान ख दाजाब अ ख बेयाव मा होनदों दाख बख दआ महरजों दा ख महरजों ख दाख ब ख महरजों ख बख garang आ महर ख दाजाब garang आ खा खजों आजों दाजाबबा मा जायोनो खा जायो मा जायो खा खायाव मा बानायनो हायो बानाम खादा खआ महरजों खा दआ महरजों दा खादा खआ महरजों खा जआ महरजों जा खाजा गुसुं इ महर दानिया खजों दाजाबसै इखौ दै ख दाजाब गुसुंइ खि मा जायोनो खि जायोनो मिथिबाय खिजों मा बानाम जायोनो खइ महरजों खि लइ महरजों लि खिलि खइ महरजों खि लइ महरजों लि खिलि खइ महरजों खि र खइ महरजों खि खिरखि गोलावि गोलाव इ महर ख दाजाब गोलावि समान खि बेबो खि नैबेबो खि खिन्थु बिनिया नैबे ओरै उल्था जाबाय बिनिया ओरै बे गोलावि महर नैबे गुसुंइ गोलावि बेयाव मा जायो खिजों खिर खइ महरजों खि र खिर खइ महरजों खि र थइ महरजों थि खिरथि बे मा गुसुङु महर ख दाजाब गुसुङु समान खु खजों गुसुङुजों दाजाबब्ला मा जायो बे उआ खारनानै नैबे उ महरा जयोना मा जासिगोन होनबा खुजों मा जायो खकार खु मा होनगोन बेखौ ख उ महरजों खु गआ महरजों गा खुगा ख महरजों खु ल उ महरजों लु म खुलुम बे मा गोलाव महर ख दाजाब गोलाव ख दाजाब गोलाव खु ख उ महरजों खु न इ महरजों नि मा जाखो खुनि ख महरजों खु ल खुल रि महर दानिया रिखौ माजों दाजाबगोननो ख दाजाब रि समान ख्रि मा जाखो खजों रिजों मा जाखो ख्रि माया ख्रि थायो हाथरखि ख्रि
ख रिमहरजों ख्रि ख रिमहरजों ख्रि ख रिमहरजों ख रिमहरजों ख्रि ख्रि प प रिमहरजों रिमहरजों प्रि प्रि थ इमहरजों थि थ इमहरजों थि ब इमहरजों बि ब इमहरजों बि पृथिबि पृथिबि ए महर ए महर ख दाजाब ख दाजाब ए समान समान खे खे ख ए महरजों खे ख ए महरजों खे खेमा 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 माने मा खेमा होनाय निमाहा होनाय ना ख ए महरजों खे ख ए महरजों खे म आ महरजों मा म आ महरजों मा खेमा खेमा ख ए महरजों खे ख ए महरजों खे र आ महरजों रा आ महरजों रा गुसुं इ गुसुं इ खेराइ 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 मा खेराइ बागुरुम्बा खेराइ मोसानाय ओइ ओइ महर ओइ महरा माबायदि नै सिनायखानांगोन ख दाजाब ख दाजाब ओइ ओइ समान समान खै खै खैना खैना ख ओइ महरजों खै ख ओइ महरजों खै न आ महरजों ना न आ महरजों ना खैना खैना ख ओइ महरजों खै ख ए महरजों खै ज ए महरजों जे ज ए महरजों जे म आ महरजों मा म आ महरजों मा खैजेमा ओ महर महर ख दाजाब ख दाजाब समान समान खो खो ख ओ महरजों खो ख ओ महरजों खो ख ओ महरजों खो ख ओ महरजों खो थ आ महरजों था थ आ महरजों था खोथा खोथा ख आ महरजों खो ख आ महरजों खो थ इ महरजों थि थ इ महरजों थि य आ महरजों या य आ महरजों या खोथिया खोथिया औ महर महर ख दाजाब ख दाजाब खौ ख औ महरजों खौ ख ओ महरजों खौ ख औ महरजों खौ ख ओ महरजों खौ र आ महरजों रा आ महरजों रा अनुसार खौरां खौरां खौलौ खौलौ ख औ महरजों खौ ख ओ महरजों खौ ल औ महरजों लौ ल ओ महरजों लौ खौलौ खौलौ दानिया स्पेलिं खालामला खनसे फरायलांसै दे गारां हांखोनि महर गारां अ महर ख दाजाब अ ख दाख बख गारां आ महर ख दाजाब आ खा खादा खाजा गुसुंइ महर ख दाजाब गुसुंइ खि खिलि खिरखि गोलाव इ महर ख दाजाब गोलाव इ खि खिर खिरथि बे मा जाखो गुसुं महर ख दाजाब गुसुं खु खुगा खुलुम नै बेखौ बावगारदों गोलाव इ महर ख दाजाब गोलाव इ समान खि खिर खिरथि फरायखांबायना दहायनो दे नैबेखौ दानिया गोलाव महर ख दाजाब गोलाव खु खुनि खुल रि महर ख दाजाब रि ख्रि पृथिबि ए महर ख दाजाब ए समान खे खेमा खेराइ ओइ महर ख दाजाब ओइ खै खैना खैजिमा महर ख दाजाब खोथा खोथिया औ महर ख दाजाब खौ खौरां खौलौ